आफाया गामिनि बाथ्राखौ आंनो मानो बुंबाय थायो? आथिखालाव हौवा हिनजाव होननाय जेबो गैया मामि। नुबाय बाथ्राखौनो बुंजाया। मादै सफैबाय, फै सिङाव हाबबो। नोंथांनि बिमाया नोंथाङा नामा? नंगौ मेडाम, बियो माबोरै दङ? नोंथांमोना जिंगा दासि, गिनांगौ जेबो गैया। जों गासैखौबो टेस्ट खालामना नायजोब्बाय। थारैनो मानसिया बांद्राय सिन्थायाव थायो। जाय गथ'आ जौ सेरेबनि मुंखौनो लाफेरामोन, बे गथ'आ दिनै सानहर बिजोंनो गेलेग्रा जालांबाय। गोसोखौ बांद्राय लोरबां दा खालाम मादै। जेबो जाया। नोंथांमोना गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंनि। बुं मेडाम, मा बाथ्रा? थारैनो बिनि बेरामा गोसोनिसो बेराम। बेनिखायनो बेखौ गुबुन रोखोमैसो बेबस्था लानाया मोजां जागोन नामा? मा? नंगौ। दा बेनो गोबां रेस्टनि गोनांथि दं। नोंथांमोना बेरामखौ मोजाङै जोथोन लायोब्लानो लासैनो मोजां जालांगोन। अब्ला बिदिनो जाथोंसै मेडाम। बयहाबो जायोना बेफोरबादि? दाहार नै आं नोंनो गेलेग्रा लाबोदों। गोसोखौ हमथाना। सिमां, बयबो जायोना खेबसे। हनै दाहारा स्कुलाव थांदों हनै। सिमां माबालै आबै, आदै मोगथाङा सिमाङावबो मोगथाङावबो आब' सिमां आरो बानायसो दाहारनि मुंखौल' रायखांबाय थायो। आंनि साननाय बादिब्ला बिसोरखौ सेराव मोनोब्ला बिनि बेरामा हामनो हागौ नामा? दालाय जों बिसोरखौ बबाव नागिरना मोननांगौ जाखो फिसौ? बिमा, आंखौ दुफांनि दस लानानै मा? गोदो दुफाङा आंनियाव दाहार बिफैयोमोन। आं दिनै बिनि आथिङाव हमनानै फिसानि जिउखौ बिगोन। फै आइ जिराय फै। जिरायलायलिया फिसा। आंखौ निमाहा होदो फिसा। आं पापनि साजाखौ मोननांबाय। आंनि न'खरखौ रैखा खालाम फिसा। आंनि न'खरखौ रैखा खालाम। नों नङाब्ला रावबो हानाय नङा फिसा, रावबो हानाय नङा। आयंआ बेफोरखौ मा बुंदों? नंगौ फिसा, मोगथां फिसानि जिउआ दा फिसा सिमां आरो दाहार फिसौनि आखायावसो दंसै। औ आदा, आदै मोगथाङा जानाय लोंनाय उन्दुनाय साख्रि न'खर गासिखौबो गारजोब्बाय। डाक्टाराबो आखाइ दैखांबाय। दा बियो अरायबो आब' सिमां आरो दाहारखौल' नागिरबाय थायो। नों नङाब्ला रावबो हानाय नङा फिसा, रावबो हानाय नङा।
जोंनि खर'नि थै मोनलोंगोन फिसा नों बिखौ फोथांदो नों सिमां फिसाखौ गाबोननो लानानै फैथारदो जागोन दे आयं जिंगारासि पापा आं दिनै न'आव थांसै आं जोबोद गोजोनबाय फिसा थां गोबाव दा खालामसै जावायसोखौ मोजाङै जोथोन लाहै नोंखौ सेराव मोनोब्ला बिनि बेरामा हामगोन फिसा आयै थांदो थां फिसा गोबाव जायो पापा आं मा मोखांजों नुजाहैगोन आदा समाजा जोंखौ मा सानगोन मोगथांनि जिउनिख्रुइ समाजनि साननाया देरसिन जानो हाया बिनानाव थेवबो आदा जेबो साननांगौ गैया बिनानाव मानसिनि जिउआ समानै थांजोबा दिनै नाङैखौनो गाबोन नांगौ जायो नोंगौ सिमां आदाया थारखौनो बुंदों नों औ सिमां मेगन थासेयावबो जों आन्दायदोंमोन थार'नाय मोजां मोननायजों थारैनो मुलुगखौ जै खालामनो आब' हायो नाय सिमां नोंनि जायगायाव आं फैदोंमोनब्लाबो सैथोआ आंखौ गनायाखै नोंनि अनगायै जोंनि न'खरा दिनै गंसे गोरान बालाहामासो आब'आ बेफोरखौ मा बुंदों नोंगौ बिनानाव दाहार फिसायानो जाबाय जोंनि न'खरनि देरसिन दोहोन बिदिब्ला नों औ आदा आंखौ निमाहा हो सिमांनि लामायाव गसंथेनाय जाबोरा आंनो दिनै आं मोगथांनि जिउजों लोगोसे जोंनि न'खरखौ फोथांनो बिनानाव सिमां आरो फिसा दाहारखौ लांनो होननानै फैदों बिदिब्ला गोबाव दा खालामसै बिनानाव थादो आब'मोन इन्सपेक्टर जिउखौ नांगौबा जोंनि पस्टखौ हगारनानै हो इन्सपेक्टर आर्मसखौ गारनो हो ओइ ओइ रावबो जेबो दा खालाम ओइ साबिया हर
साला हेलौ नोंथां, ओइ नोंथांमोन, ओरै फैलाय। नोंथांमोना बे मानसिखौ सिनायो नामा? ए बेथ' मोगथां बसुमतारीसो। बे मानसिया बेवहायनो थायो होननानै खोनानो मोनदों। थायोमोन नोंथां। दा बेराम जाना गामियाव दंहैयो। मानोबा नांगौमोन? बिनि थाखाय आं जोबथेसालियाव थानांदोंमोन। आंनि बिजनेसखौ बियो धंस खालामदों। आं दा बिखौ बरबाद खालामनानैसो गारगोन। नंगौ नामा? जोंबो बेखौ मोनबा होख्लायथारनाव दं नोंथां। मोनसे खामानि मावनो हागौ। बिहा सासे हिन्जाव दं आरो सासे फिसाज्लाबो दं। बैथिंनो थायो नोंथां। नंगौ नामा? औ। थौदो बिदिब्ला, मैया जेयाव नांबाय। लेट्स गो। Hands up! मा जाबावगोन दालाय? मा खालामनो? ड्राइभार थाबैनो गारि सालाय। थाबैनो सालाय। जों डाक्टारनाव थांनो आयै। दे आफा, मोजाङै चेकआप खालामनानै फै आरो नांगौ मुलिफोरखौ लाफानो दाबाव। थुदो आदै। आयं बाथ्राया जोबोद गाज्रि जाबाय। मा गाज्रि जाखायो? जों फैबाय थानाय समावनो माखासे दुथांफ्रा लामा ससेयाव नोंहामजो बिनानाव सिमां आरो दाहार बानायसोखौ सेनानै लाना थांबाय आयं। आय' गसाइ, दा मा जाबावनांगौ? नों बेफोरखौ मा बुंदों दुफां? नोंगौ मोगथां, नोंनि बिउटियाबो सिमां बिनानावमोनखौनो लायनो थांदोंमोन। नै बे लाइजामखौ बिसोर होलांदों आयं। मा लाइजाम? नायनो आङो। मोगथां, नों आंनि लामायाव फैनानै जोबोद गाज्रि खालामबाय। नों आंनि बिउटिखौ सेना लाबाय आरो आंनि फालांगियाव अर फोजोंबाय। दा बेनिखायनो नोंनि बिसि फिसा थामहिनबा नोंनि संसारखौ नांफिनगौब्ला 24 घन्टानि गेजेराव 50 लाख रां लानानै सकि सौसि खंखर हाजोआव लोगो हमफै। नङाब्ला डेड बडिफोरखौ बाय पस्ट खालामना हरनाय जागोन। अफ्रि बड'सा। बुरजा रां आं दा हरखाबै बबेयाव मोननांगौ जाखो? आंनो बोर हो आयै। आं बिसोरखौ रैखा खालामना लायथारनांगोन। आदै मोगथां, नोंजों आंबो थांफागोन। बिदिब्ला गोबाव दा खालामसै मोगथां। देरहाथों फिसाफोर, नोंसोरजों लोगोआव गसाइया अरायबो थागोन।
सेसाखौ सानायावनो माथो मै एलेंगियाबो नांफाबाय। हाउ नाइस। नों बेफोरखौ मा खालामदों अफ्रि? जोंखौ बेनिफ्राय थांनो हो। थांनो होनांगौ। नोंनि थाखाय दिनै आंहा लाइफआ बरबाद जादों। नों बेखौ मिथिगौ? थारैनो नों मा लुबैदों? आंनो दिनै नांगौ नोंनि फिसाय मोगथांनि खिथेर। बिसोरखौ माबोरै लानानै थांदो? जागोन बस। Let's go!
Follow me. Beauty! Beauty! Salah harami. मोगथां आंखौ निमाहा होदो दायनिगिरिया आंनो नङा बिउटि नों बिदि दा बुं आब' बिउटि बिउटि जिंगा दासि बिनानाव नोंहा जेबो जाया बिउटि गोसोखां था बिनानाव नोंहा जेबो जाया आदा बिउटि बिउटि आंखौ सिमां फै मोगथां गोजोन जाथों बिउटि बिउटि जिंगा दासि बिनानाव नोंहा जेबो जाया जिंगा दासि बिनानाव बिनानाव ओह गसाइ Oh my God. आदै फाइखिफोर डेड बडिखौ थानासिम लानानै फैदो